रायमना बेरायगासिनो खुलुमबाय लोगोफोर आंनि जेबि ब्लग गोदान चेनेलाव बयखौ बरायहरलायबाय आसा खालामो आंनि भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोनहा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होगोन गाव आं मिजिंथिबाय लोगोफोर आं दिनै रायमनायाव बेरायनो फैदों आरो लोगोफोर टाइम पासनो गरम बोथोरनि थाखाय अखाबो हागाबाय नालाय दिनै गरम जाफिनबाय नालाय सान्दुं दुंनायजों ओंखायनो बेरायनो फैदों आरो आङो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आंजों लोगोसे नायफालांबाय थादो नै लोगोफोर रायमना गेट फुरा सिदाखा लामाया नै नोंसोरो बेरायफैनो हागोन बेजों मोनसे दं आरो रायमना गेट बेजों फेबसु मोनो सिदा थांबा गोदो फेमासमोन ना आगोल टाइमावहाय सिगां टाइमाव बिराद फैसावोमोन बयबो बेरायफैयोमोन ओरैबो सिदा लामा ओरै फैनांगौ आरो ओमफ्राय ओरै फैबाबो मोनगोन नैबे लामाजों बेजोंबो दोंसे दं नै ओमफ्राय नैजों फरेस्ट केम्प दं आरो फरेस्ट केम्प दं बाहाय रायमना नेसनेल पार्क नो एन्ट्रि उइदाउट पारमिसन लोगोफोर जानला मोनला हाबनो मोना आरो ओमफ्राय जों एसे लकेलखा जाहैबाय नालाय जों हाबनो मोनो हाबबाबो सिम ससे एसे गोजानसिम मोख्रा बायदिसिना मैदेर बिदिनो बायदिसिना नुयो आरो हाग्रानि बुस्थु ओरै सिदा थांबा ससे दावखोबा जों दा थांथ'ला ओरैनो टाइम पास बेरायला फैबाय माबायदि मोनखो गोसोखौ बरिया मोजां मोनबाय मोजां मोनबाय गोसोखौ रायमना नेसनेल पार्क नै लोगोफोर फटक लानो फैफाथारदों नैबेबो नानिया गरम बोथोर नालाय ओंखायनो बार जानो होननानै फैदों ओरै बिफां लाइफां साया नालाय बिफां लाइफां जेरैबो बार जानो फैदों बेलासिनि बारहावा नोंथांमोनहाबो गोसो बायदि बेरायफैनो हागोन आरो लोगोफोर जेबो नङा गिनांगौ खोथा गैया जेबो जेर' आं बे गेटखौ बारनानै देखायहरनि नोंसोरनो लोगोफोर मा लाबोखोब्रा बै आबौआलाय फरेस्ट केम्पआ नै लोगोफोर बरिया नेचारफ्रा बेसे गोबाव थागोन थांसै हैद बांद्राय गोबाव थानो बायोला जायगा दाबसेयाव ओरै जों हाग्राजोब आरो लोगोफोर मानसिफोर थायो फरेस्ट मा खादों आबौ दिंखिया दिंखियाजों माजों जागोन ना एवगोन ए थाङा बाहायनो ओरैनो बेरायला फैदों जायगा नायफैलादों दे खादो मैखुन मोनाखै फैनो हागोन लोगोफोर नोंसोरबो ओरैजाय फेबसु थांबाय नै फेबसुआव बेरायफैनोबा ओरै सिदा थांबानो फेबसु मोनहैयो बांद्राय गोजान थांनाङा बारा गोजान जाया लोगोफोरजों दा बिनिफ्राय थांसै आरो ओमफ्राय बैयावहाय गेट दंना मोनसे आंनि बोराय बैग्रा गोदोहाय दुगैलाबायग्रा ओरैनो गेट फिसा बेहाय नायदों आङो दसे ओरैनो टाइम पास जादों बेनिफ्राय सुस्लाय नायफालांबाय थादों नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे गारि सालायबाय नै लोगोफोर दायो आं मोनफैबाय गेटआवहाय दुगैग्रायाव मोनफैबाय आङो ओरैनो टाइम पास फैलायबाय बाहायबो नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला नै जायगायालाय मोजां आरो लोगोफोर आंबो फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम खनसे फैफेरदों आरो बाव दुगैयो आरो नै लोगोफोर नायनो हागोन भिउआ माबायदि नुयो बरिया जों बाहाय दुगैफैगोन आरो बे सानिफ्राय बेग जाम फैयोमोन आं बेग जाम
नैबे सानिफ्राय बाथुमालायनाय गेलेनो मोजांथार लोगोफोर दैया खर' दांलायनाय गेलेयोमोन जों लोगो ओंखायनो खर' दांलायनाय मा खालामदों नोंसोरलाय रिल्स खालामदों दे खालाम ओरैबायदि नुयो नै गाहैजा मैदेर फैयो लोगोफोर बाहाय मैदेर ओरैजा मैदेर फैजोबो ओरैजा न' दंजोबो नै न' दंजोबो गामि सेरसेर दै सेरसेर भिउआ बरिया लोगोफोर मोजांथार नायनो मा नायनो मोजांथार भिउआ बरिया आं दिनै फार्स्ट टाइम फैफेरदोंना लोगोफोर फार्स्ट टाइम सोरबाफोर दुगैफैनोबा फैनो हागोन लोगोफोर आंनाव कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन ज' दुगैफैगोन इन्टारेस्ट मजानो मैदेरबो नुबावगोनसो बाहाय दुगैफैबा लोगोफोर मैदेर नायनो नुफेराखैबा सोरबा मैदेरफोर नुफेराखैबा समाय मथे फैयो आरो दैनि फैया एखेरे एखमबा फैयो ओरैबायदि जालांजोब्बाय आरो